गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय रायजोफोर थ' सुंद'हैनो आं आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय समायाब्लाबो जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा थ' मेन टपिकआव हाबैनि सिगांनो आं एसे नोंथांमोननो दिन्थिनो लालायबाय आङो दाखालि बावै माने भिडिअ होखादोंमोन आरोना जितुनाखि फिसा मोनसे बेबायदिनो फार्मिं बा जोङो नार्सारि होननानै मिथिनो मोनो थ' एसे माने उद्बोधन खालामबायमोन आरोना थ' बरियानो दा एसे एनैबाबो सोलिगासिनो दङ आरो एसे माने जाथ्रा जाहांबाय आरो थ' नोंथांमोननो आङो दिन्थिलांगोन एसे बेनिफ्राय जोङो मेन टपिकआव हाबैगोन आरोना फार्मिंआ माने बेनो आरो दाखालि बावैनो आङो नोंथांमोननो दिन्थिखाबाय न'खौबो दिन्थिखादों आरो आङो बांद्राय दिन्थिबाय थाला आरोना बेबायदि नेट लागायना होनाय जाबाय आरो बिथिंजाय बेबायदि लाखिनानै दोननाय जादों आरोना थ' बेफोर जाबाय नै चक्लेट बा कक'आ होननानै जोङो मिथिनो मोनो थ' बिराद बरिया दङ नै नांगौब्ला खाथि खालानिफ्रा लानो हायो आरोना गोबांथार दङ नै आरो बिथिंजाय दङ बेबायदिनो बिथिंजाय भेनिलाबो दङ आरोना नै बेबायदि थ' आं बारा दिन्थिबाय थाला नोंथांमोना गोसोब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हायो नै जा बरिया आरोना गायनो हायो खाथि खालानि सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हायो आरोना माने खम दामावनो मोनगोन बांद्राय गोजानाव थाङोब्लाथ' एसे खरसाबो जायो नङा होनबा केरिं चार्ज गोलैयो थ' बेखायनो खाथि खालानिया गोसोबा लानो हायो आरो एसे खमावनो मिलायनानै ना दानिया फैदो जोङो मेन टपिकआव सावरायलांदिनि एसे जोङो मिथिनो मोनबाय थाखादों बिथांखौ आङो नामखौ बारा मोजाङै मिथिलायलाङा आरो जोङो नुबाय थानो मोनखायोमोन फाइनालि आदा होननानै मिथिनो मोनो आरोना चेनेलाव फैयोबाथाय बिथाङाहाय फाइनालि बेबायदि बुङो आरो थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों निस्सय बेबायदिनो मुलि बायदिसिना माबा माबि फानो बिथांमोना थ' बिजनेस खालामनायाव बुंनांगौ रावहाबो जेबो गैया नङा होनबा थ' बयबो फाननो हायो गोसोबायदि दा जोङो मा जाथाय जाखो थ' आइजोफोरजोंहाय एसे माने जोङो सोबालाबायनायफोरबो एसे माने नुलाबायनो मोन्दों आरोना जाथाया मा जाखो बारा मोजाङै मिथिया नुवाखैबो जोङो ना जास्ट भिडिअ क्लिप्स मोन्दों आरो थ' आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होनि बिथांमोनहा गेजेरावहाय बिराद ट्रेन्ड जाबाय थादोंमोन माबा मोनसे माने बिराद बेबायदिनो मुलि बा मेडिसिन बेबायदि फानदोंमोन आरोना माबा बायदिसिना माबा माबि देरनाय लावनाय बायदिसिना माबा माबि नामा थ' बेखौ मिथिलायलाङा दा जियानो हक आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होनि आरोना मा जानायमोन जाथाया थ' गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन आं रावखौबो रायनोबो सानाखै आरो बेबायदि आङो बुंनोबो सानाखै आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय खुलुमबाय बयनिसिमबो बैसागुनि आरोबाव खनसे फिन नोंथांमोननो खुलुमनाय जासिहरबावबाय मैयानि जाथाया माने आग्रां बारस' माने बारा बुजियाखै मानसिफ्रा ना माने हुलुस थुलुस जाबाय नालाय बयनिबो आवाजफोरखौ खोनाला दावराव दावसिजों माने आङो मोजाङै खोन्थाजोबनोबो हायाखै हरबो जाबायमोन लोगोसे बयबो बैसागुनि रंजादों बैसागनि एकदम मेन सेकेन्ड टाइम ना आंबो बिराद गोबाव बोसोरसैमोन आरो गामिजों रंजाफानो मोनैया मानो होनोबा आङो गुबुन जायगायाव माने जार्ज जाहैनांगौ बिजिरगिरि महरै थांनांगौ नालाय बिराद गोबाव सम जाबायमोन आङो माने गामिनि मानसिफोरजों बिदि न'खर हाबनानै बैसागु माने सनमान लानो मोनैया बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दोंमोन मैयानि समाव आरो गामिनिजों ज' लोगो लानानै माने बैसागु रंजानो थाखाय दा मेन खोथाया जाहैबाय जाय माने गथ'खौ बियो माने रन्जय ब्रह्म होनो आरो जों गामिनिनो बेबो सासे गथ' आङो गथ'खौ सादा सिदा मोजां मोनोमोन खिन्थु बिनि अभारद्राय गाज्रि जाबाय आरो बेना
नंनाय नङैनि कन्टेन्ट जायखौनो माने पारमिसन गैया मागे सासे गथ'नि लाइफखौ जानाया मोजां नङाना आङो माने बिराद दुखु मोनदों बे गथ'खौ बिदि खालामनो नाङाना बैसागु जानाय नामैनो माने बिदि भिडिअखौ हगारलाबायनो नाङा बि सासे गथ'निखौ माने पारमिसन लायालासिनो बेथ' आरामसे साइबार क्राइमाव गोलैखायो दा गथ'नि बिमायाबो जोंजोंनो बैसागु जानो ओंखारदोंमोन ओमफ्राय गथ' न'खराव रावबो गैया हिसाबै गथ'आ गावसोरनो माने बे सेंग्राफोर ज' बिसोरो लोगो नांनानै रन्जय मोनाबो बैसागु जानो ओंखारदों नालाय बे गथ'नि न'आव बिसोरो जौ लोंहैदों आरो दा गथ'आ जौखौ लुनानै होदों बिसोरनो बै लुनाय भिडिअखौनो बे रन्जया खेबनानै होबाय दे होबाय ओमफ्राय गथ'नावबो पारमिसन लायासै बे डाइरेक्ट होबाय गथ'आथ' लाजियो बिदि ससियेल मिडियाआव ओंखारफेरा गथ'आ बिराद मोजां गथ' नवोदयानि सासे छात्र बियो दा डिग्री फरायगासिनो फंबायाबो मोजां न'खरनि गथ' बिफायाबो JNB आव मावो माने नवोदयाव आरोखि दा ओमफ्राय बियो मा होनो जौ लुनायखौ होबाय होनानै ओमफ्राय माखासे कमेन्टआव फैबाय देखाय होननानै माने बै एसे सिगां बावखुंग्रियाव गाज्रि भिडिअ भाइराल जादोंना बेना रन्जयना ओमफ्राय बे गथ'खौबो गाज्रि नंनानै बेखौ कमेन्टआव देखाय होनबाय ओमफ्राय देखाय होननायावथ' दे मानसिफ्राथ' जानला मेरला कमेन्ट हरखायो अरजाला बेयो रन्जया गावनि पेजजों बियो रिप्लाय हरबाय मा फानग्रासो बे गथ'खौ फानग्रासो होननानै बुंबाय आरो दा गथ'आथ' लाजिबाय बेहा मास्टारफोर दं माबा लोगो दिगि दं लाजिबाय गाबबाय आं सुइसाइड जानानै थैनोसै होननानै फन हरबाय जोंनाव बिमा दंखायो नालाय बिमा बिफानाव हरबाय गथ'आ गाबै ओमफ्राय सिरियास जाबाय जोंथ' हुलुस थुलुस फैबाय माने लोगोफोरनाव बै रन्जयनाव फन हरबाय भिडिअखौ मानो बेबायदि होलाबायदों दान डिलेट खालामाखै बे दा गावथ' दा नै 1 घन्टा सिगां बियो भिडिअ बानायनानै होदों डिलेट खालामदों मादों होननानै खिन्थु बै समाव डिलेट खालामाखै बियो रायजोफोरजों जोङो ज' हिनजाव हौवा माने ज' दंलायखाजोबोमोन ना खाथिनो बैसागु जानाय ओमफ्राय लेंहरनानै रायलायलायबाय बियो माबा फैनानै माबा दाउट दंनो गुवाहाटिनि माबाजों दाउट दंनो बिदि होननानै आरो भिडिअखौ डिलेट खालामालासिनो आरो गोदान भिडिअसो बानायनानै फाइनालि जोङो गुवाहाटिनि माखासे माबाफोरजों फानग्राफोरजों ज' लिंक दं होननानैसो आरो होबावबाय बियो भिडिअ होमबा बावथ' जों रागा जोंसिनबाय